Bodo latest update बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमानि जिन्ज्रिबिल गामिनि सिलचर मेडिकेल कलेजाव नार्सिं फरायनो थाहैनाय कारिश्मा ब्रह्मनि गोथै देहाखौ दलें लगायनाय थासारियाव बोखांनो हानाय जाथायनि थार बिजिरनाय नांगौनि ससियेल मिडियाफोराव साफा सानैया दाबि खालामगासिनो। बेबादिनो बर'नि जाखांफुनाय एक्टर मडेल सिद्धार्थ बर' बिथाङा कारिश्मा ब्रह्मनि जाथायखौ दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे बिनि सायाव थार बिजिरनाय नांगौनि दाबि दिखाङो। लोगोसे गावनि लोगोफोरखौ आरो गोजौसिन बिबानगिरि बिथांमोनखौ बे जाथायनि सायाव गोसो होनो थाखायबो फेसबुक पेजनि गेजेरजों गुरै खावलायो। आसामाव जोब जोब अखा हानायनि जाहोनाव गुवाहाटी नोगोरजों लोगोसे दाब दाब ओनसोलफोराव दैबाना जानाय नुनो मोन्दों। अखा हानायनि जाहोनाव गुवाहाटीनि गोबां ओनसोलनि न' लामाफोराव दै लोमस्रावनाय नुनो मोन्दों। मिथिनो मोननाय बादिब्ला हातिगाव सानमारि आरो जुरतखौ लाफादेरनानै नोगोरनि माखासे ओनसोलफोराव दै लोमस्रावनायनि जाहोनाव गोबां जेंनाजों मोगा मोगि जानांदों सुबुंफोरा। बेबादि जोब जोब अखा हाबाय थानाय समावनो थांनाय हरनि समाव चिरां जिल्लानि गुरुफासा पुलिस बादानि सिङाव थानाय सामथाइबारि PCDCनि बेंखननि सामथाइबारि दल गामिनि रेन्दा बसुमतारीनि माथाम मोसौआ सारन्थाइ गावनायजों जायगायावनो जिउ गोमायो। मैया आसाम पुलिस ABUB थिसनथाइनि फिथाइ फोसावनायाव गावनि गोब्राब नाजानायजों गोबां बर' लाइमोनफोरखौ जाफुंसारनाय नुनो मोन्दों। 6,662 मासि थानाय आसाम पुलिस कनस्टेबल ABUBनि थिसनथाइनि फिथाइखौ मैया स्टेट लेभेल पुलिस रिक्रुटमेन्ट बर्डआ फोसावनानै होयो। गोबां लाइमोनफोरनि गेजेराव सासे बर' सावथुन मुलुगनि जाखांफुनाय फावखुंग्रि हाबिला बर'आबो जाफुंसार जानाया ससियेल मिडियायाव भाइरेल जादों। बिक्रम दैमारिनि खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिक्रम दैमारि बिथाङा बुङो दि प्रमद बर' बिथाङा रावजोंबो सावरायालासिनो माब्रै सासे सुबुंनो प्रमसन होनानै एपइन्टमेन्ट होबाय। जाय पस्टआ दिनै BTCनि अब्ला BTCआव थाखानाय गासिबो पस्टफोरखौ 7,000 NDP 7,000 एबसुनि मावथिफोर जाय बिथांमोना दिनै हालाय हाफाय बेखार जानानै थानायफोरनो पस्ट ग्रेड खालामनानै एपइन्टमेन्ट होनो हायो। नोंथाङा जुदि गुबुननोबो जौयै रावजोंबो रायज्लायालासिनो जुदि पस्ट ग्रेड खालामनानै एपइन्टमेन्ट होनो हायोब्ला गावनि मानसिनो मानो हाया होनना गोबां सोंथि खालामो बिक्रम दैमारि बिथाङा। बनसुनि खौरांगिरि मेल क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमानि जिन्ज्रिबिल गामिनि सिलचर मेडिकेल कलेजाव नार्सिं फरायनो थाहैनाय बर'नि फिसा कारिश्मा ब्रह्मनि जिउ गैयि गोथै देहाखौ दलें लगायनाय थासारियाव बोखांनो हानाय जाथायखौ दुखु मोननाय फोरमायो बनसुआ। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदोंमोन, जोङो गासैखौबो लाफानानै आवगायलांनांगोन, नाथाय जोङो माब्लाबा अनुभब जायोदि जोंनि ट्राइबेलफोरा आसामाव बेसेबां रैखाथि। जोंनि फरायसुलिया सिलचर मेडिकेल कलेजाव थांनानै गावखौ फोथैना लानो गोनां गेदेर जाहोन मानो फैखो बेखौ जोङो मिथिनो लुबैयो। आसाम पुलिसनि सायाव जोङो फोथायनाय दं आरो बिनि सायाव नायबिजिरनांगौ बेखौ बनसुनिफ्राय खावलायनाय जादों आरो थाबैनो जानांगौ। जोङो न्याय नागिरदों। जोङो माब्लाबा अनुभब जायोदि बर' हारिखौ माब्लाबा सोरबा थांखिना लादों नामा। बेनिखायनो आसामाव थानानै आसामनि गोबां जायगायाव जोङो मोजां सोलोंथाइ लानो थांनो हाया। थाबैनो बे जाथायनि सायाव नायबिजिरनाय जायाब्ला बनसुआ गणतान्त्रिक भाबै गोख्रों सोमावसारनो थियारि होनना रोखा बुंथियो। आसामाव गं हास'जानाय गान्दा नुनो मोन्दों। अरां माहारियारि हाग्रामायाव थसेल' गं गोनां मासे गान्दानि गंखौ हास'नानै लांदों। मैहुर खालामग्रा सुबुंफोरा अरां माहारियारि हाग्रामायाव थसेल' गं गोनां मासे गान्दानि गंखौ हास'नानै लांदों। बुंथिनो गोनांदि बे गं हास'जानाय गान्दानि मोदोमाव जेबो जखम जानायनि सिन नुनो मोनाखै। मैहुर खालामग्रा सुबुंफ्रा बे गान्दाखौ ट्रेनकुलाइजार मुलि होना बिहुस खालामना गंखौ हास'नानै लांदों होनना हाग्रा बिफाना सन्देह खालामदों। बेराफारसेथिं गान्दाजों गान्दा सौज्लायनायाव गावनि गंखौ खोमानानै लादों होननाबो सन्देह खालामदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।